Hello guysमोन आं नै दायो हाग्राबारियावसो दङ guysमोन हाग्राबारियाव मा खालामदों नोंथांमोना नै नुसिगोन आं माने हाग्राबारियाव मैगं खादों आरो हाग्रानि मैगं जानो होननानै हाग्रानि मैगं खादों आं guysमोन आं मा मैगं खादों नोंथांमोन नायबानो जाबाय खादों आं नै बेखौ मा होनो guysमोन खिफि बेन्दों होनो जोंनियाव खिफि बेन्दों बे खिफि बेन्दोंखौ खागासिनो आं नोरसिं जानोसैलाय आरो नैबे खिफि बेन्दोंखौ जानांगौ खिफि बेन्दोंआ नै बेबायदि खिफि बेन्दों आयडिन थायोनो आयडिन खिफि बेन्दोंखौ जायोब्ला माने देहायाव गोख्रों फैगोन आरो आयडिन नोंथांमोनाबो जा खिफि बेन्दोंआ नै बेबायदि सोरबा सिनाया जानो हागौ आरो नै बे जाबाय खुन्थाइ नारा जोंनि गवालपारायाव बेखौ खुन्थाइ नारा होनना बुङो सोरनियाव सोर मा होनो खोन्थाहरदो बे खुन्थाइ नारा फिथाइखौबो जानांगौ बाथोन देनानै आरो नै बेखौ मा होनना बुङो नैबे जाबाय जारि सोरनावबा जारिखौ बेलेगखौसो होनो नङालै बेयो जोंनियाव उसुमै होननानै बुङो आरो गवालपारायाव बेखौबो जानांगौ गुजुनाय गगा मोननाय हामोनो मेन माबाया नैबेनो खिफि बेन्दोंआ बेखौ जाथारनांगौ आयडिन थायोनो सासे अरुणाचलिया बुरैया बुंबाय जो आयडिन चाहिए फादालता खाव ओरै होननानै बुंदों ओंखायनो नोंथांमोनाबो जादो बिदि आरो जोंहा दिनै जाजेननो नागिरदों आरो बेबायदि मैगं गोथां हाग्रानि मैगं